खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन BTCनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां दा बे बाथ्राया जाहैबाय BTCनि दा गोदान स्किमफोर दा BTC सरकार दा BTCआव दायो BPF आ सरकार सालायगासिनो दं दा BPF निफ्राय दायो गोदान स्किम लन्च खालामगोन दा बे खोथाखौ जोङो माखासे सर्सनिफ्राय जों मिथिनो मोननाय जादों दा BTCआव गोबां BTCनि सुबुंफोरनि थाखाय स्किम दा गोदानै स्किम माने लन्च जागोन दा बेखौ जोङो मिथिनो मोननाय जादों दासिम बैफोर स्किमखौ अफिशियेलि माने बेखौ ओपन खालामाखै एबा बेखेवनानै होआखै फोसावनाय जायाखै नाथायबा दायो जोङो BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरि कास्टम बसुमतारी दा बिथाङा गावनि मोनसे ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों मोनसे फोसावदों दि दा BPF सरकारा गोदानै स्किम लन्च खालामनो थांगासिनो दं दा एबा BTCनि सुबुंफोरनि थाखाय गोबां स्किम लानानै फैदों आरो बेखौ माने BPF सरकारा दा बेखौ होगोन होननानै दा बिथाङा फोरमायनानै होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला जोङो फारियै दा बैफोर स्किमफोरखौ नायोब्ला जों नुनो मोननाय जादों दा BTCनि सुबुंफोरा मा स्किमखौ मोननो हागोन दा बेखौ जोङो गासै मोनगु स्किमखौ जों नुनो मोननाय जादों दा बेयाव दङ फार्स्टआव दङ 50 crore फर सेल्फ हेल्प ग्रुप माने 50 कौटि रांखौ सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखाय बाहायगोन नाम्बार 2 दं 50 कौटि पुर फेमिलिस IBS नि नामाव दा 50 कौटिखौ बाहायगोन 3 नाम्बाराव दङ 100 कौटि 100 कौटि रांखौ BTCनि इयुथ्सफोरनि थाखाय बाहायगोन दा बेखौ होनाय जादों लोगोसे नाम्बार 4 आव 10 crore माने 10 कौटिखौ हेन्डिकेप एबा सिनियर सिटिजेनफोरनि थाखाय दा बेखौ बाहायगोन नाम्बार 5 आव दङ टप 10 स्टुडेन्ट्स माने जायफोर HSLC आरो HS आव माने टप 10 सायख'नाय जागोन जाय बिथांमोना टप 10 आव माने उथ्रिसार जानो हागोन दा बिथांमोननो साफ्रोमनोबो 5 लाख करि होगोन दा बे खोथाखौबो नैबेयाव दङ लोगोसे 6 नाम्बाराव दङ ML साबजेक्ट टपार माने ML साबजेक्टआव जायफोर टपार दा बिसोरनो 3 लाख करि होगोन दा बे खोथाखौबो फोरमायदों लोगोसे नाम्बार 7 आव दङ MPhil एन्ड PhD स्टुडेन्ट्स जायफोर MPhil एबा PhD लादों दा बिसोरनोबो फाइनान्शियेल एसिस्टेन्ट होगोन होननानै बुंदों लोगोसे नाम्बार 8 आव दङ MBA मेडिकेल एन्ड इन्जिनियारिं स्टुडेन्ट्स दा बैफोरनो थाखाय खायसे स्कलारशिपखौ होगोन जायफोर MBA फरायदों मेडिकेल फरायदों एबा इन्जिनियारिं फरायदों दा बिसोरनोबो स्कलारशिप होगोन होननानै बुंदों लोगोसे नाम्बार 9 आव दङ फ्रि कचिं फर UPSC एन्ड APSC दा UPSC कचिं लानो थाखाय एबा APSC कचिं लानो थाखाय दा बे फ्रियै कचिं होगोन दा सिगांनि सरकारफोरनि बायदिनो बेयावबो UPSC एबा APSC नि कचिं होगोन होननानै फ्रियैनो कचिंखौ लाहोगोन होननानै बुंनायखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला दा बैफोर स्किमनि दासिमै अफिशियेलि माने एप्लाइ खालामनाय दा एबा अफिशियेलि बेफोरखौ एनाउन्स खालामाखै नाथायबा BPFनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा दा बेखौ फोरमायदों दि दा मोनगु स्किमफोरखौ माने BPF सरकारा होगोन एबा BTCनि दा गोदान सरकारा होगोन होननानै दा बेखौ फोरमायनाय जादों दा उननि समफोराव जुदि माबाफोर आपडेट मोनोब्ला दा नोंथांमोननि सेराव आं फोरमायबावगोन गासै मोनगु स्किमफोरखौ दा BPFनि सरकारा मावफुंगोन होननानै जों मोनसे आसा लानो हायो मानो होननानै बुङोब्ला दा बैफोर स्किमखौ इलेक्सननि समावबो दा बिथांमोना केम्पेइन खालामनायाव बुंदोंमोन माने साप'ज 100 कौटि BTCनि इयुथ्सफोरनो बाहायगोन दा बैफोर खोथाखौ दायो दा बेफोरखौ फुलफिल खालामगोन एबा बेफोरखौ माने बाजेट सेसनाव हमफागोन जों बेखौ आसा खालामनानै दङ नाथाय उननि समफोराव मा जायो दा बेखौ जोङो फोरमायबावगोन जुदि एप्लाइ जायोब्ला माबोरै मोननो हागोन दा बैफोर स्किमखौ बोरै मोननो हागोन दा बेफोरखौ जोङो उनाव फोसावबावनाय जागोन अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो अके गोजोन्थों